ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, जेब्ला जोङो दुखु सैनाय बोथोरखौ जागायजेनो, गोथार गिर्जाया जोंखौ बे सेथि देवबाराव प्रभु जिसुनि सैतानजों आनजाद लाजानायखौ फोरमायो। प्रभु जिसुआ सासे इसोरनि फिसा हौवा जानानै मानो आनजाद लाजाखो? नोंथांमोननि गोसोआव बेफोरबादि साननाया फैयो जानांगौ। बेफोरनि सोमोन्दै बे भिडिअ'आव एसे सावरायगोन। दा बे आनजाद लाजानाय जारिमिना प्रभु जिसुनिल' नङा, नाथाय जोंनि इसोरनि लामायाव दावबायनाय जिउनि सोमोन्दैबो। दुखु सैनाय बोथोरा आरज गाबनाय, उखै जानाय आरो दान होनायनि मोनसे मोजां सम। जोंनि गाज्रि लुबैनायफोरखौ होबथानो आरो इसोरनि खाथियाव फैनायनि थार सम। प्रभु जिसुआ इसोरनि फिसाब्लाबो सैतानजों आनजाद लाजानायनि जाहोनफोरा जाबाय, बियो बे जाथायजों जोंनि फोथायनायखौ गोख्रों खालामनो थाखाय, जोंनो कनफिडेन्ट एबा फोथायजाथावखौ होनो थाखाय आरो दिन्थिनो थाखाय जे माबोरै आनजादफोर एबा सैताननि बुरखायनायफोरजों आरो गाज्रि लुबैनायफोरजों जुजिनांगौ, नैबेखौ प्रभु जिसुआ जोंनो फोरोङो। बे देवबारनि फरायनायफ्रा जोंखौ फोरोङो दि माबोरै इसोरनि सायाव फोथायनो हायो आरो फोथायनायजों जोङो माबोरै आनजाद लाजानायनिफ्राय बारग'नो हायो, बेफोरखौ जोङो दिनैहाय सोलोंनो हायो। सेथि फरायनायाव मसेया इजराइलनि सुबुंफोरखौ इसोरा जेब्लायबो फोथायजाथाव बेखौ गोसोखांहोयो। इजराइलारिफोरा दि मोनसे समाव इजिप्टआव बान्दामोन, नाथाय इसोरा बिसोरखौ बासायदोंमोन आरो बिसोरखौ आंखाल गैयै हादोराव दैदेनदोंमोन। आरो बिसोरो गावसोरनि मावनानै मोननाय गिबि फिथाइफोरखौ इसोरनो साबायखर बावनाय महरै गथायदोंमोन। आरो बिसोरो फोथायो गासैबो दंनाय मानिया इसोरनिफ्राय फैनायसो। दिनै बेजोंनो जोंनो मोनसे गोनांथार सैथोखौ फोरमायो दि इसोरानो जोंनो जगायो। जेंनानि समाव जों बयबो इसोरखौ फोथायनायाव थानो गोनां। जोङो साबायखर बावनो गोनां, जेरै इजराइलफोरा गावसोरनि गिबि फिथाइफोरखौ बावदोंमोन, बेबादिनो जोंबो जोंनि जिउखौ इसोरनो बावनो गोनां। नैथि फरायनायाव गोथार पाउलुसआ फोरोङो दि नंगुबै बासायजानाया मसेनि आयेननिफ्राय नङा, नाथाय प्रभु जिसु ख्रिस्टनि सायाव फोथायनायनिफ्रायसो फैयो। जाय बयबो इसोरनि मुंखौ गाबज्रियो, बिसोरो बासायजानायखौ मोनगोन। जेखि जाया मानो, गोरा फोथायनाया सोदोबफोरल' नङा, बियो जोंनि मावनायफोराव आरो जोंनि आखुफोराव नुनो मोननांगोन। आरो बे दुखु सैनाय बोथोराव फोथायनायजों जोङो थांनानै थानो गोनां ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर। बे देवबारनि गाहाम बाथ्रायाव प्रभु जिसुआ बालाहामायाव 40 सानसिम उखैजानायखौ खालामो, जेराव सैताना बिखौ खेबथाम आनजादाव खोख्लैदोंमोन। आरो मोनफ्रोमबो आनजादानो मोनसे जुजिनायखौ दिन्थियो, जायखौ जोंनिबो जिउआव जोङो मोगा मोगि जानो गोनां जायो। गिबि आनजादाव सैताना प्रभु जिसुखौ बिथोन होयो, बे अन्थाइखौ सिथाव जानो बिथोन हो, जाहाथे बियो बे सिथावखौ जानानै थांनानै थानाय बादि। नाथाय प्रभु जिसुआ फिननाय होयो, मानसिया सिथावजोंल' थांनानै थाया। बे जाथाया जोंखौ फोरोङो दि मुवाफोर जेरै रां, जानाय लोंनाय, धोन सम्पथिफोरा जोंखौ माब्लाबाबो थारैनो सुफुंनो हाया। नंगौ, जोंनो बेफोरखौ नांगौ, नाथाय जोंनि जिउमानो बेनिफ्राय देरसिनखौ नांगौ। बेनो जाबाय इसोरनि गाहाम राव। दुखु सैनाय बोथोरा जोंखौ इसोरनि सायाव सोनारनो फोरोङो, बे बुहुमनि मुवाफोरनि सायाव नङा। नैथियाव सैताना जिसुखौ गावखौ खुलुमनो बिथोन होदोंमोन आरो खुलुमनायनि सोलायै मुलुगनि गासैबो गोहोखौ आरो रायजोखौनो गथायदोंमोन।
नाथाय प्रभु जिसुआ बिखौ नेवसिनानै बुङो, नोंनि प्रभु इसोरखौल' खुलुम आरो बिखौल' दाव दाव खालाम। जों दिनै साननो गोनां, गोबां समावनो जोङो गुरैयै इसोरखौ सिबिनायनि अनगायै गोहो, जाफुंसारनाय एबा सिनायथि मोननायखौल' नागिरनो लुबैयो, नङासै? बे दुखु सैनाय बोथोरा जों बयखौबो इसोरखौ बाख्नायनो थाखाय हांख्रायदों ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर। थामथियाव सैताना जिसुखौ थानसालिनिफ्राय बाज्रुमनो थोनदोंमोन मानोना सोरगोनि आर्फफोरा बिखौ बासायखागोन। नाथाय प्रभु जिसुआ फिननाय होदों ने, लिरनाय दं, नोंनि प्रभु इसोरखौ आनजाद दाला। बेनिफ्राय जोङो सोलोंनो हायो जे इसोरखौ आनजाद नायनायनि बेरेखायै मोनसे सांग्रांथि जानांगौ। माब्लाबा माब्लाबा जोंनि गोसोआव जोङो बुङो ने, इसोर आंनो बे साख्रिखौ हो, बे फाहामथायखौ हो आरो बे सोमोनांथाव खामानिखौ माव, नोंनि अननायखौ फोरमान खालाम, बेफोरबायदि जोङो बुङो ने। नाथाय नंगुबै फोथायनाया इसोरनि लामाफोरखौ बुजियाब्लाबो आगान सुरनायासो थार फोथायनाय जोंनि जिउआव ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर। बे दुखु सैनाय बोथोराव दे जों प्रभु जिसु दिन्थिनाय लामाफोरजों आवगायदिनि, जेरै आरज गाबनायफोरखौ जोंनि जिउआव गोख्रों खालामनांगौ। आरज गाबनाया इसोरजों जोंनि सोमोन्दोखौ गोथौ खालामो। उखै जानाय माबा मोनसे मुवाखौ नागारनाय जाय नोंथांखौ इसोरनिफ्राय गोसोखौ दोरद होयो, जेरै जाग्रा गाज्रि आदार, ससियेल मिडिया एबा एन्टारटेनमेन्ट, बेफोरखौ जोङो हायोबा एसेबाबो गोजानाव दोननो गोनां। उखै जानाया जोंनि गोसोखौ गोख्रों खालामो आरो जोंखौ गोसोखांहोयो दि इसोरानो जोंनि जिउनि गुबै फुंखा। दान होनाय, गोनांथि जानाय सुबुंफोरखौ हेफाजाब होनो गोनां। दुखु सैनाय बोथोरा जाग्रा मुवा एबा बेसादफोरखौ नागारनायनिल' सम नङा, नाथाय गुबुनफोरनो बांसिन अननायखौ होनाय आरो बांसिनै अननायजों हेफाजाब खालामनायनि मोनसे मोजां सम। ख्रिस्टनियाव अनलायग्राफोर, प्रभु जिसुआ बालाहामायाव मोगा मोगि जानांनाय आनजादफोर बायदि दिनै जोंनि जिउआवबो जोङो मोगा मोगि जानो गोनां, जेरै बेसादफोरजों, गोग्गानायजों आरो इसोरखौ आनजाद नायनायजों। नाथाय प्रभु जिसुआ जोंखौ देरहानायनि लामाफोरखौ दिन्थिदोंमोन। फोथायनाय, आरज गाबनाय आरो इसोरनि बाथ्रायाव फोथायनाय, बेफोरनि गेजेरजों जोङो गासै आनजादफोरखौ जोङो बारग'नो हायो। बे दुखु सैनाय बोथोराव फै जों पापनिफ्राय गोजानाव थानो हास्थायनि आरो इसोरनि खाथियाव फैनि। फै जों बेसादारि मुवाफोराव नङा, नाथाय इसोरनि बोराव सोनारनि।